मानो बेबायदि खालामबा रादाया दासिमबो मोनफैला आंनि मनखौनो खेबसे रिसिभ खालामनो हागौना बियो मानो बेबायदि खालामबाय थाग्रा जागौ आंखौ रादाया सोलायबाय खोमा मानसिया एबारनिफ्राय थांनो होला आं बेखौ जेरावबो मानसिफोरा बुंबायसो दंमोन हौवाखौ बांद्राय न'नि बायजोआव थांनो होनाङा होननानै आंखौ सैमारना खोमा रादाया फनबो हरला फैलाबो अफिसावबो गैया मानो थगायबाय थायो बियो अबाव नांगौ बे अरे ये तो मेम साहब है अरे मेम साहब रो रही है मेम साहब अरे मेम साहब आप इधर क्या कर रही है आप रो रहे हैं क्या मेम साहब ओ शांति तुम आ गए हाँ मेम साहब आप इधर बैठ के क्यों रो रहा है शांति मैं रो नहीं तो क्या करूं शांति क्या हुआ मेम साहब कुछ हुआ है क्या देखो ना शांति तुम्हारे साहब अभी भी नहीं आए मेरे फोन भी रिसीव नहीं कर रहा है अरे मेम साहब अभी भी नहीं आए नहीं आया शांति अभी भी नहीं आया अरे मेम साहब मत रो अरे मेम साहब आप ऐसे ही दिल छोटा कर रही है साहब काम में बिजी होएगा ना नहीं शांति मैंने साहब को मतलब मैंने ऑफिस में भी कॉल किया पता नहीं कौन सी काम में बिजी है ऑफिस में भी नहीं है अरे मेम साहब इतने बड़े कंपनी का मालिक है कहीं तो कुछ काम होगा बिजी होगा अब ऐसे ही टेंशन ले रहे हैं मैम साहब अरे मैंने बोला ना मैम साहब आ जाएगा पता नहीं मेरा दिल घबरा रहा है मुझे बहुत डर लग रहा है अरे ऐसा कुछ नहीं होगा मैम साहब डरने का नहीं आ जाएगा साहब अरे साहब आपसे बहुत प्यार करते हैं आ जाएगा बिजी होएगा ना इसलिए देर किया होगा पता नहीं अरे मैम साहब चल मैं आपको कॉफी बना देगी चल कॉफी पीने से आपका मन शांत हो जाएगा चलो पता नहीं कब आएगा आ जाएंगे ना चलो दे सुदेम बुस्थुफोराथ' लाबनाया जाबायानो दा एसे एला फिसा फिनला हानायफोरखौ नोंसोर सिजिल खालायनानै दोनदो अबाव मा दोननांगौ मा खालायनांगौ नोंसोर आइजों नोंजों खालायनानै दोनदो जिखिनिखौ हागौ आरो हायिखौ आंनो दोनबानो जाबाय औ जागोन दे दैयाथ' टेनसन गैया टेपनिसो फिल्टार खालायाबाबो जायो मोजांखा आरो सुदेम इसिंनि बुस्थुफोरखौ लाबजोब्बायबा आङो मायबा नांगौथ' गैबावा नांगौफोरखौथ' नों लाबोदोंआनो दे जागोन आरो मोनफा मोननै फिसा फिनला दङ बेफोरनि एसेबां गोनांथि गैया दे उनावबाबो जागोन होमब्ला जेबोथ' नांगौ गैथारला जाजोब्बायानो आरो मायबा इमारजेन्सि नांथारगौ जाब्ला बै खाथिनि दखानाव ओरै थांनानै डाइरेक्ट टार्निंआवनो खाथियावनो बेयावनो लायबानो जाबाय जागोन दे लायगोन मा बेनिफ्राय नों अबावबा थांनो नागिरदों नामा औ रितुआ फन खालायबाय दं ए आं दसे थांनानै फैथारनांगोन दहायनिफ्रायनो फन खालायबाय दं बियो खेबसे थाङाबा माबोरैबा जागोन ना नों दा दिनै बेबायदिनो थांगोन आरो फैफिनला आरो मोनासिगोनबो हरबो जासिगोन दा जों गोदानै फैनाय मानसि जेबो मिथियाबो माबोरै थानो जों आइजों आंजों गोदान जायगायाव गिनाय मोनो माथो सुदेम आं फैनो हाबोला फैगोन दे नोंलाय आरो अबावथो फैबावनो दिनै सानसेखौथ' थाथारनो हागौमोन ना नोङो जों जेबो मिथियानो बे जायगाखौ रावखौबो सिनायखाया जेबो सिनायखायाबो दिनै थाथारबानो जायो हरसेखौ मानोथो फैदों होननानै बुंनांगौ दिनै दा बिबो नेबाय थागोन फैदों होननानै बुंनायनि उनावबो थाङाब्ला नों गाबोन थां सुदेम दुखु खालायनाङा दे जेबो जाया दे आं फैनो हाबोला फैगोन ना आरो फनाथ' दंखायो अबावथो फैनो हाबावनो नोंलाय नों एसेबां साननि उनाव न'आव थांगोन बेबोथ' मायबा आसा खालायनानै दङ एसेबां दे था आंलाय आरो माथो बुंबावनो
एसेबां साननि उनाव हौवाया फैगोन न'आव बेबोथ' नोंखौ नायनो नेगासिनो आं मोनथिगौ बुजियो हौवाया गाननानै थांब्ला माबायदि मोनो आरो नेबाय थानानै माबायदि मोनो बेफोरखौ बुजिजोबो आङो बेनिखायनो आं गावबो दुखु मोनखानाय बुजिखानायखाय बेफोरखौ मालायजोंबो जाजानोबो लुगैया मानोना आंबो सासे हिन्जाव आरो बेबो सासे हिन्जाव बेसेबांबा गोबावनि उनावबो नेयै हौवाया फैयाब्ला माबायदि मोनो बेफोरखौ मिन्थिगौ आङो हौवा थानानैबो हौवा गैयिनि दुखुआ माबायदि बेफोरखौ आं आगोलनो मिथिखानाय सुदेम रादाय औ सन्जिब मामोन माने खामानिफोराथ' जोब्बायानो आंबो थांसै खोमा दे थांसैबो आरो जेबो मोनजायासैबो माथो ओंखामखौ जालांथारदो बाजै दिनै जाथ'ला खोमा दे जालांदो ओंखामखौ ज'नो जानोसै जाला इसेबां खस्थ' मावनानै ओंखाम जायालासिनो थांगोन आरो दा औ जालांदो माथो नांथ'ला दे आं उनाव फैगोन थारमाने आंनाबो एसे साफा खालामनो दङ न'फोराबो गाबोननिफ्रायथ' आंबो डिउटियाव थांनांगोनानो सम मोननाय नंला उनाव फैगोन दे आरो दा माथोखाय खाथियावनो थानाय मानसि जालांबानो जायो नांला दे बाजै नांथ'ला दे थाथ'दो होमबा थांथ'नोसै आङो थांमारनोसै आरो थांथ'नोसै दे गाबोन फैगोन आं सम मोनबोला दे होमब्लालाय आयै मा आयै आंनि मबाइलाथ' गैलानो माबा मा मबाइल नांगौमोन आंनिखौ नांगौ नङालै आयै माबा गालिनि नाम्बार दं नामा आइ नोंनियाव मा नांगौ नाम्बारखौलाय बिनिखौलाय मा नांगौ बिनि नाम्बारखौ नोंखौथ' बे जेबोखौनो साना मानसि होननानै साना एसेबां अननायनि उनावबो अननाय लानो रोङि मानसिखौ मा नांगौ नोंनो बादि नाङा बिनि फन नाम्बार मा खालाय नोंलाय आरो गैया आंनाव खेबसे खबर लायाखै बियो एसेबां माबा माबि जालांनायनि उनावबो माबायदि हिन्जाव नोंना बियो गैला बियो नोंनि नंला दे बियो खारबायसो खोमा बबावबा एसेबां गिदिर जाथाय जालांबाय हौवाया हस्पिटालनिफ्राय फैबाय सिखावफोरजों बुजानानै थैहां अबस्था थेवबो बिहा मोनसे खबर गैयालै खेबसे खबर गैया मा जाथिनि मानसि बिलाय नों दाबो बेखौनो गोसोखांबाय दं हो एसेबां गाज्रि आखलनि मानसि होननानै मिथिनायनि उनावबो माबायदि मानसि बियो माबायदि अननाय गैयै अन्थाइ बिखानि मानसिहाय बियो हिन्जाव मानसियाबो बेबायदि जानो हायो नालाय सोरबा बेखौसो नुबायलै आङो आयै आं खेबसेल' रायज्लायगौमोन नाङालै हाबा रायज्लायथ'नांला नोङो नाम्बारबो गैया आंनाव हाबा आरो बेफोरखौ सानबाय थानाङा नोङो नों दसे रेस्ट मोजाङै थानाय हो नों मा बुंबावनो आं नोंखौ दिनै बे जेबोखौनो बुजिनो नागिरा नों गावनो एसे बुजिनो नाजानाय बियो गालिया नोंजों थानोनो गोसो गैला खोमा हाबा बेनिखायनो बेबायदि खालामबाय दं आयै आं मा एसेबां गाज्रि नामा आं गाज्रिथार मानसिया नों गाज्रि नङा हाबा नोंखौ जाय गारनानै थांदों जाय नेवसिनानै थांदों बिसोर गाज्रि नोंहा जेबो लस गैया दे नोंहा मोजां जाफिनगोन थांखो दे बियो जेराव थाङो थेवबो आयै आं खेबसे रायज्लायनो गोसो दंथारोमोन मानो बेबायदि खालायखो बियो आंजों मा गाज्रि गुन नुखो आंखौ आंनिख्रुइ साबसिन हौवा सोरखौ मोनखो बियो दे हाबा जागोन दे मायबा मोनसे जागोन नों मोजां जाग्रोनानै लानाय थांगोन दे माब्लाबा ज'नो बिसिनियाव मा जायो मा जाया खुला खुलि रायज्लायनानै फोरमायलायनानै फैसिगोन दे नों मोजां जाग्रोनाय दाबो मोनफैला मोनालाय लांसिगोन खोमा हनै जिरायनानै दं रितु रादाय फैबाय नों औ माने एसेबां गोबाव खालायनाय नङा एसेबां नेनानै दंमोन दासो फैदों दे फैबाय दे आं बिजि दं होननानै बुंदोंमोन ना नों मिथिया आं बेसेबां खुसि मोनदों दे आं बेसेबां गिनाय मोनदोंमोन नोंखौ फैलासो सानदोंमोन आं मानो बेबायदि खालायो नोङो फनबो मा फैगोन होननानै माबा एसेबां गोबाव खोनायो दिनैनिफ्राय बेबायदि खालाय नांला नोङो थांनो होला नोंखौ बेसे गिनाय मोनदोंमोन आङो
माखौ गिनांगौ मा गिनांगौ बाथ्रा दं दे आं फैगोन होननानै बुंखादोंना गारना थांगोन नामा आं नोंखौ मा आरो थाङाबाब्लाबो गिनाय मोनो ना माबा जानो थाङो जायखिजाया नों फैबाय बेनिख्रुइ गिदिर खुसि आरो मा दंबावो बेसे साननिफ्राय आं नेबाय दङमोन नों माब्ला फैगोन होननानै दिनैसो फैबाय फै ओंखाम जानो हागोन फै नोंनो माबा गोथाव संना दोनदों नों फैगोन होननानै आं जाखाबोबायलै रितु हटेलाव मानो जानांगौ आं संदों होननानै बुंखादोंमोन ना दे जेबो नङा दे दसे उनाव जागोन दे नोंखौ जागोन होननानै मा संहोदों आङो नों आरो जानानैसो फैदों दे जेबो नङा दे माखौथ' सानबाय थायो बेफोरखौनो जागोन दे एसेबां सम दंबावोना नों फैमारबाय दे जागोन दे थौ आबायालाय अबाव आबाया दं थौ न' सिङाव थौ आंबो मेंनाय मोनसोदों दुगैनानै एसे रेस्ट लानि थौ